हेलौ लोगोफोर, आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, बेल आइकनखौबो थुनानै होदो आरो हानायमानि शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दिनै बहा थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो ना। ओमफ्राय थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे।
दायो जोङो मम' जाखांनानै न'आव थांनो ओंखारबाय। जानायखौ भिडिअ'आवहाय होनाय जायासै, भिडिअ'खौ बांद्राय गोलाव खालामनाय जायासै। लोगोफोर मोनाबायबो नै लोगोफोर, एसेनोसै, बाय बाय लोगो।